खुलुमखा जत्तनो सिनिति प्रसारावनो आंनि चेनेल बाय गोरों तंनायरनो आं बायफ्लाया हामबाय बा थेंक्स आं तिनि निरक बायहाय मानुक जगमानिखे सिनि तिफ्रा हानि अन स्टेट अफ फाइबै सिनि SSC इंटरव्यू रनिहि फाइजाक बाक्सा बरक बा गारि सीट कांखेमालिया फानो मानो सलि सीटफा फाइखा बाक्सा बरक बा माय बहक गरैखिबा मा फाइखाना फातिसाखिबा मा फाइखाना हामबाय दैबो आं जनो हामबाय र मुसुगु सिनि सिक्ला सिक्लिराव बेलायखेनो इंटरव्यू नो साक्थारजाक जब फाइबेनि बाङै साक्थारजाक बनो नगैनो आं बेलायखेनो खातं थखा हायनि बाङै जारा सिनि तिप्रासाराव इंटरव्यू रनायर फाइ तंनायर निरक्ताबानादि निनि ताखुक तंगु सों तंगु यूनाइटेड त्रिपुरा ऑफ मिजोराम ही कैसे सों कमिटी खाइजा सों दावनो हेल्प खाइनाय जे मानसाक रां पैसा सुक मैया फानो काव खुक मैया फानो तावाना दिनिराव रूम होटेल मैया बतन नवानायागु त्रिपुरासा सों तंगु निरावनि बाङै जों जे मानसा खाइनाय निराव ओ साक्थार मानो नगै निरावनि ओ साक्थार मानो नगै बेलायखेनो खातं थगु जत्त त्रिपुरासा मिजोराम फाइबै इंटरव्यू रुनायराव जत्तनो तिकि थांमा थों हनै काइटर जत्तन थानि आशीर्वाद होय तंथों हनै आं सानो जब मै थांनै सिनि त्रिपुरा हा सोंसा सा खाइमाना बाङै काइटर नों थानि हामारि रय तंथों हनै आं सानो बेसे आं कक्साया जे मानसाक आं सुबानाय निरक आं बाय गोरों तंमानो निरक हेल्प सामुसुगलाहा बा जेकुनो बिपदक लाय तंला हांखे निनि ताखुक तंगु आं तंसगु निरनि बाङै साइ तंनाय बाहायके जे सामुं खाइमासाक आं जे मानसाक जे आं सिसाक सिनि त्रिपुरासानि बाङै आं रेडि सिनि त्रिपुराहावो अनेकनो जब खाइमुसुंनाय गोबांमान तंगु सिक्ला सिक्लिराव हायफानो सिनि हावो बा सिनि त्रिपुराहावो साख्रि मावानि बेलायखेनो टकिं थांखा तमानि बाङै इंखे जत्तनो साइमानो अयन दफानि फाइबै सिनि साथाय नुंथाय गोबांमानो मानथाय गोबांमानो थां माइखा अक्लेफोराव नबो सिनि ST नि सार्टिफिकेट डुप्लिकेट सोनावै साख्रि खाइनाय खाइ दङ हानि बाङै आं बेसेबा कक सालिया द निरक बाय गोरोंमानि बाङै बेलायखेनो हामबाय जे सिनि त्रिपुरा हानि ताबक जरा फाया खर बा फाइ दंनायर निरक मोंसासोक निरकनि बिपद लायले हांखे आं बाय गोरोंमानो सिनि ताखुक बायबो गोरोंमानो सिनि ताखुक जाकब बायबो जों जे मानसाक सिनि त्रिपुरासानि बाङै हेल्प खाइनाय बा आं फाइट खाइथांनाय दैबो सिनि त्रिपुराहावो निरक सोंसा साखे फुनुमानि बाङै दै जत इंटरव्यू रनायरक निरक काहाम गोरों खातिकिवै निनि आमा बाबा निनि ताखुक बुखुक निनि सालाय बायानो मेसेज काहा रैमाना बाङै निरक तिकि थांदि जे खेफानो निरक कस्त मस्त सयसुगैनो निरक निजेनि बाङै फाइट माखायनाय दिनै फुङाव आं खरकसा त्रिपुरा जोगबाय बोमुंसालिया ब उदयपुरनि माताबारिनि ब 5:23 बा रगुन खाना हे आं आसा खाइबो आब्र बआनो कल खाइखा जों कक मैया दादा हटेल बुजागासिया रगुन खाइबै लग लगने आं बरक पाथाव रखा बआनो थेंक्स खाइखा दैबो जों त्रिपुरासाङै बाहायके सिनि त्रिपुरासा खुंथाय बारानो बाहायके सुबाय तनां माना अमनो आनि नाहरमो द हामबाय बाक्सा बरक सिनि त्रिपुरासारक आनि भिडिअ नगै बा आनि चेनेल नगै सब्सक्राइब खाइजे रक तंमानो निरक त्रिपुरासाङै प्लिज निरक आनो सपोर्ट खाइदि सब्सक्राइब खाइदि हायके आं सिनि त्रिपुरासानो बाहायके कक्तमा गाहाम तै फिमानाय बाहायके जों हेल्प खाइमानाय निरवनि फान बाय निरवनि सपोर्ट बायसि आं खाइमानाय SSC इंटरव्यू रनाय रक जत्तनो तिकिवै थांथों जत्त काहां गोरोंखे नकि फिलि थांमानो बाङै आं जत्तनो कबगु आनि मेसेज जत्तनि थानि सकथों बा उ भिडिअ नरक आनि उ कवरावनो नरक साजागला हांखेबा बा शेयर खाइरदि जाया तंखे नाकारदि जत्त त्रिपुरासा ओंगै नाकारनाय हनै आं आसा खाइबो आनि कवनार मुथाखा हामबाय जत्तनो सालकाहाम